खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां। आरोबाव सासे बर' लाइमोन हिन्जावसानि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला सथिया पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय लालबराहि गामियाव सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाया गावनि जिउखौनो फोजोबना लादों। मख'नो गोनांदि 11 बोसोर बैसोनि 7 थाखोआव फरायफुबाय थानाय कनिका बसुमतारी मुंनि हिन्जावसाया गोदोनायाव दुरुं लागायना गावखौनो जिउ फोजोबना लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गामिनि रायजो राजाफोर आरो न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला कनिका बसुमतारीनि जिउ फोजोबना लानायनि जाहोनखौ मोजां मोनलायनाय बिफाव दं होनना फोरमायदों। मख'नो गोनां बाथ्रा बावदि कनिकानि जिउ गैयै देहाखौ नायबिजिरनो थाखाय सथिया पुलिस थानानिफ्राय पुलिस बिफाना पस्टमर्टेमनि थाखाय लांनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं मैयानि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दुरान्ड कापनि जोलुर बादायलायनायाव बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मि एफसिनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव इन्डियान आर्मि एफसिआ बड'लेण्ड एफसिखौ गरसेयाव फेजेननो हादों एबा बड'लेण्ड एफसि 0-1 आरो इन्डियान आर्मि एफसिआ 0-2 पइन्ट मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं थारैनो BTR ओनसोलनि लाइमोनफोरखौ जेरैबो जेरावबो आखा-फाखा खालामनो थाखाय नाजाथाबनाय सावगारिया रोखा-रोखा बेरखांगासिनो दं। मानोना गुबुन गुबुन BTRनि लाइमोनफोरखौ जौगाहोनायनि मावथांखि लानायनि अनगायैबो आरोबाव फालांगि बिथिङाव गावनो गाव गसंनो हानाय बादि खाबु होनो थाखाय बिथां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेबस्था खालामदों मोनसे गिदिर हाबाफारि। बे हाबाफारियानो जादों स्किल इमप्रुभमेन्ट एन्ड एन्ट्रेप्रेनारशिप डिपार्टमेन्ट BTCनि दैदेननायाव खुंजानो थांगासिनो दं गुवाहाटी नोगोराव मोनसे गेदेर फोरोंथायनि बादा। बे फोरोंथायनि बादायाव मोननै आयदानि सायाव फोरोंथाय होगोन। बेफोर जाबाय सेथियाव एयारलाइन केबिन क्रिउ एन्ड कास्टमार सार्भिस एक्जिकिउटिभ, नैथियाव गेस्ट रिलेशन एक्जिकिउटिभ एन्ड एयारलाइन एन्ड ग्राउन्ड सार्भिस एक्जिकिउटिभ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फोरोंथाय बादायाव BTR ओनसोलनि थागिरिफोराल' खाबु मोनगोन। बिजाथिया खमैबो HS पास जानाय जानांगोन। जौथाया खमैबो 5.3 फुट जानांगोन। बेसिक कम्पिउटारनि गियान थानाय जानांगोन आरो बैसोआ 18 निफ्राय 22 बोसोर जानांगोन। नाथाय बेयाव बर'फोरा आसामनि जायखिजाया जायगानियानो बे फोरोंथायनि खाबु लानो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं माखासे ODLआव डिलेट उथ्रिसार जानानै टेट पास जानाय बिजाथिफोरा हमजानो हागौ। मिथिनो मोननाय बादिब्ला जायफोरा खमैबो 2 बोसोर फोरोंनायनि रोंगौथि गैयालासिनो डिलेट कर्सखौ उथ्रिसार जानो हादों आरो टेट उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौ सरकारा नागिरनानै हमनो हागौ। जायफोरा सरकारि फरायसालिनि डिस कड गैयाजासे डिलेटनि कर्सखौ फोजोबना टेट पास जादों बिथांमोनखौबो पुलिसा हमनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दुखुनांथाव रादाब। मैया बृहस्पतिबारखालि मोनसे गारिनि जाब्रबथायाव मालिगाव रेलवे स्टेशननि रेलवे चिफ इन्जिनियारा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि मुङा आनाद स्वरुपमोन। बे जाब्रबथाया आसामनि जागिरदआव जादोंमोन। बिथांनि बैसोआ 55 बोसोर जाबायमोन। बिथांखौ पुलिसा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।